हाग्रामा महिलारि सारनि खावलायनायखौ बांगाल हिन्जावफ्रा मालाबाबो बावनानै थानो हाया। बनजित मन्जिल बसुमतारी आर्म्स लायालासिनो दिनै आन्दलन खालामनो नागिरदों जायखौ डेम'क्रेटिक वे होननानै बुङो। समायखिरा लानायखौ जों जागायजेननोसै। मोजां खामानि मावनायनि कम्बिनेसन बियो दिनै फैबाय। नोंसोरो समायसा जायोबा सायख'लारि गथ'फोर आरो जोंहा दिनै बे बिना गेजेर नोंथांमोनखौहाय जगाजग खालाम। समायसा जायोबा एनिटाइम थांगोन आरो मा खालामनांगौ बै लामाखौ जोङो बानायगोन। आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों। दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला हाग्रामा महिलारि सारनि खावलायनायखौ बांगाल हिन्जावफ्रा मालाबाबो बावनानै थानो हाया। बिपिएफ पार्टिनो आरो हाग्रामा महिलारि सारनि खावलायनाय मथे बांगाल हिन्जावफ्रा बिपिएफ पार्टिनो भटखौ होखागोन। सासे इएमआनो एमएलएबो जानांगौ, सासे एमएलएआनो इएमबो जानांगौ। जोङो थांनाय काउन्सिल इलेक्सनाव जे भुल मावदों जों बेखौ रिपिट खालामा। एखे मा बुङोलै बे गर्जन सारा? मा बर'आबो होआ बिपिएफ पार्टिनो, मा बांगालफ्राबो होआ? खोनाबोआखैना? हाग्रामा महिलारि सारा बांगाल हौवाफोरनि भटखौ आंनो मोनाबाबो जायो। बांगाल हिन्जावफ्रा आंखौ जोबोद फसायो। बांगाल हिन्जावफोरनि भटखौ मोनोबानो बिपिएफ पार्टिया देरहाखायो होननानै माखासे मेल मिथिंफोराव खोनाबोआखैना? बांगाल हिन्जावफ्रा हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय बाथ्राखौ जोबोद फसायो आरो बिपिएफ पार्टिनिनो भटखौ होखायो। मा बाथ्रा बुंलै बे गर्जन सारा? सानसे समाव हाग्रामा महिलारि सारनिनो आगदा आखाइ होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। हाग्रामा महिलारि सारनि बुंनाय खावलायनाय बाथ्राखौ बांगाल हिन्जावफ्रा मालाबाबो बावनो हाया। तुम क्या मिला क्या नहीं मिला। बड'लेण्ड टाइगार होननानै बुङोबा जोंहा सासे गोख्रों हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखाइ, सानसे समनि आगदा आखाइ होननानै जों खोनानो मोन्दोंमोन गर्जन सारखौ। गोख्रों बड'लेण्ड टाइगार होननानै बुङोबा गर्जन सारखौबो जोंहा बुंनो हायो। सानसे समाव हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखाइ होननानै जों खोनानो मोन्दोंमोन। नर्थ इस्टनि सिटि कामरुप गुवाहाटी डिस्ट्रिक्टआव बनसुआ गोख्रों भिडिअनि फुटेजखौ खोनासंलां। संगठन सालायफेराखै आरो बिथांमोनहा खुनु संगठननि नलेज गैया। दिनैनि थारिखआव आंनि डिजाइन सोलियोबा आङो रावनोबो खननैनि बारा टिकेट होनाय नङा। बाथ्रायाथ' सैथो। जोंनि खोनानो मोननाय मथे सानसे समाव हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखाइ होननानै जों गर्जन सारखौ जों खोनानो मोन्दोंमोन। बड'लेण्ड टाइगार होननानै बुङोबा गर्जन सारखौबो जों बड'लेण्ड टाइगार होननानै जों सिनायो। भट होगोन ना बांगालानो भट होगोन। आरो मुस्लिमाथ' बिथांमोनखौ बिजेपिजों दङ होनखादों। दा मुस्लिमनि भटआबो गैयाब्ला, बर'निबो भटआ गैयाबा सोरनि भटजों देरहागोन दे? गुवाहाटी जिला गठনৰ বাবে বনচুৱে যি সভা আজি বড়োলেণ্ড গেষ্ট হাউচত আহ্বান কৰিলে, ইতিমধ্যে 25জনীয়া এখন শক্তিশালী সমিতি গঠন কৰিছে। আমি সেই সভাৰ গঠনৰ ক্ষেত্ৰত সভাত অংশগ্ৰহণ কৰি সদতীয় ছাত্ৰখনৰ ফালৰ পৰা অভিনন্দন জনাইছোঁ। নতুন সমিতিখনে শক্তিশালী ৰূপত আত্মপ্ৰকাশ কৰি কাম কাজ কৰি যাব। বড়োসকলৰ যি সপোন, সেই সপোন পূৰাবৰ কাৰণে ইতিমধ্যে বনচুৰ নেতৃত্বত বিশেষকৈ শ্ৰদ্ধাৰ সভাপতি বনজিত মঞ্জুল বসুমতাৰীৰ নেতৃত্বত যি বনচুক শক্তিশালী ওপৰত আত্মপ্ৰকাশ কৰিছে, আমি সদতীয় ছাত্ৰখনৰ তৰফৰ পৰা তেখেতৰ সাংগঠনিক কাম কাজৰ প্ৰতি আমি শলাগ লৈছোঁ। ভৱিষ্যতে যাতে বড়োসকলৰ যি স্বাধিকাৰ সংগ্ৰাম, যি ছেপাৰেট বড়োলেণ্ডৰ যি দাবী, এই দাবী পূৰ্ণাংগ কৰাৰ ক্ষেত্ৰত ইতিমধ্যে কাম কাজ অব্যাহত ৰাখিছে আৰু আমি সদতীয় ছাত্ৰখনেও এই ক্ষেত্ৰত তেখেতলোকক সহযোগিতা আগবঢ়াইছোঁ। खुलुमबाय गासैबो मिडिया पार्सन आरो नायग्रा पार्सन। आं दिनै गिबियावनो बुंनांगोन नैबे बनसुनि जि आफाद दाफैनायनि मेल, बेयाव फैनानै गावखौ बांसिन स्ट्रंगार देन बिफोर माने फिल खालामदों। आं सानदों जे बर'नि बिर जोहोलावफ्रा दाबो जोबाखै, दाबो दङ। फैबाय थानाय समाव बर' हादर मोनागौमानिसिम जोंनियाव कन्टिनिउवास प्रसेसा थांबाय थागोन, बेखौ आं दिनै नुदों। आंनि गोसो सिङाव मोनसे सोमजिखांदों सानखांनाय, जे दिनैबोदि बेखौ सानखांनो रोंदों बर' हारिनि जि थामोनथा, जि मोनथाय, बेफोर गोमालांनो नागिरनायावबो जे दाबो जे सांग्रां जानानै उन्दै फरायसाफ्रा जोंनि फिसा फिसौफोरबायदि बैसोनि दिनैहाय बाहागो लाफैदों ज'यै। बे सोमोनां मोनसे आंनि मोगथां माबायावहाय सोमोनां बायदि आं मोनदों आरो थारैनो मोजां मोनदों। आं जेब्लायबो बोसोनगिरि हिसाबै जेब्लायबो बोसोन होलांगोन आरो फैबाय थानाय समाव जि स्ट्रेटेजि, जि पलिसि, जि डिप्ल'मेसि, बेफोरबायदियाव बहाबा नांथानानै दंबा जोंबो बेवहाय मोनसे आयदाखौ, आदबखौ, खायदाखौ होगोन। आं दिनै बेवहाय रोखायै बुंदों आरो साफ्रोमबो दानि गोदान बिबान लानाय आंनि फिसाजों समान गासैनिसिमबो आं बोर होदों
आरो जोंहा बनस'नि जे दैदेनगिरि सेन्ट्रेलनि वार्किं कमिटियाव थानाय गासैबो सोद्रोमाखौ आं आंनि गोरबो सिंनिफ्राय साबायखर होयो। मानो होननानै बुङोब्ला गुवाहाटि बादियाव मेट्रपलिटन सिटियाव फैनानै दिनै जे मोनसे गोनांथि जे स्टुडेन्टनि अर्गेनाइजेसन जे नांगौ बेखौ बोखांफैनाय हिसाबै आं जोबोद मोजां मोनदों आरो बियो इयुनाव खामानियाव फैगोन होननानै आं आसा खालामो। सेन्ट्रेल कमिटिनि आफादगिरि मन्जिल बसुमतारी बिथांखौ आं साबायखर होयो बिथांनि दैदेननायाव जाहाथे जोङो बड'लेण्डखौ मोनो। बड'लेण्ड गेस्ट हाउस खानापारा बिनि अडिट'रियाम हलावहाय दिनै गाखोनाय जाबाय आरो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जोंहा जोंनि गेजेराव गोबां इन्टेलेक्सुवेल्सफोर दिनै सफैनो हादों। जोंहा इन्टेलेक्सुवेल हिसाबै बारग' NDAB-नि नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड बिनिनो फाउन्डार जेनेरेल सेक्रेटारि मानगोनां अरखां दाबखा जायखौ जोङो अमरेन्द्र ब्रह्म सार बिथांखौ जों मोननो हादों। बेजों लोगोसे जोंहा इउनाइटेड बर' पिपल्स फेडारेशननि आफादगिरि मानगोनां गाम्बारु मुसाहारि सार। बेजों लोगोसे जोंहा दिनै अल टिवा स्टुडेन्टस इउनियननि मानगोनां आफादगिरि सेनिराम मालां आदा बिथांखौबो मोननो हादों। बेजों लोगोसे जोंहा UBPFनि मानगोनां गाहाय नेहाथारि आरो बेजों लोगोसे जोंहा दिनै बारग' NDAB जाय बिथांमोना गुवाहाटियाव दिनै थाबाय बिथांमोनखौ मोननो हादों। दा दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' माहारि फरायसा आफादा जोंहा दिनै जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि एबा BTC ओनसोलनि जि बर' माहारि फरायसा आफाद बेखौ बारनानै जोंहा सारा आसामावनो दिनै बनस'खौ दानायनि जि प्लान आरो स्ट्रेटेजि बेवहाय जोंहा दिनै कामरुप जिल्ला हिसाबै गिबियावनो जों मोननो हाबाय आरो लासै लासैनो जोंहा दिनै गुबुन जिल्लाखौबो दागोन आरो दिनैनि बे कामरुप जिल्लानि बर' माहारियारि फरायसा आफादनि जे आफादगिरि हिसाबै जोंहा बिनानाव गितारानि बर' बेखौ जोङो आफादगिरि हिसाबै जोङो दिनै मोननो हाबाय आरो बेजों लोगोसे गाहाय नेहाथारि हिसाबै जोंहा रंगिना बसुमतारी बिनानाव बिथांखौबो जोङो दिनै मोननो हाबाय आरो स्पिकार हिसाबै जोंहा सुनिल औवारी बिथांखौ जों मोननो हादों आरो जोंहा दिनै गासै टटेल जोङो दिनै 25 जन 25 जन दिनै बनस'नि बिबानगिरि हिसाबै कामरुप जिल्ला बर' माहारियारि फरायसा आफादखौ समायखिरा लाहोनानै दिनै बिथांमोननो बनाफाइड बनस'नि दैदेनगिरि बिबानगिरि हिसाबै बिथांमोनखौ दिनै जोङो सेन्ट्रेलनिफ्राय फैनानै बिथांमोनखौ दायथ' होनाय जाबाय। दा जोंहा दिनै बर' माहारि फरायसा आफादा जोंनि कामरुप जिल्ला बेसिकेलि जोंहा गुवाहाटियावहाय जेसेबांखि बर'फोरनि समायसा जायाबानो बेसेबांखि छात्रफोरनि बर' फरायसाफोरनि गुबुन गुबुन जिल्लानिफ्राय थाफैनानै प्रब्लेम जायोब्ला दिनै बिथांमोना दिनै बनसुनि जानानै बिथांमोना खामानि मावलांगोन आरो बिथांमोना दिनै मैखोम भाबै बर'फोरनि जि आद्रा थानाय सिमां जे बर'फोरनि देरसिन सिमां आलादा बड'लेण्ड सोरजिनायाव बिथांमोना दिनै सासे मावथि हिसाबै गोख्रों भाबै दिनैनिफ्राय बिथांमोना मावलांगोन आरो बिथांमोना जे मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमांखौ दिनै मोगथां महर होनो थाखाय बिथांमोना दिनै मावनो होननानै दिनै ग्रोम ग्रोमै कामरुप जिल्लानि जानानै बिथांमोना दिनै समायखिरा लाबाय। दा आसा खालामदों फैबाय थानाय समाव बिथांमोनहा बर' हारिनि थाखाय गोबां खामानि मावलांगोन आरो बिथाङा बर' हारिनि जानानै बिथांमोना बर' हारिनि जानानै बर'फोरनि थामोनथा रैखाथिनि थाखाय बर'फोरनि राजनितिक अधिकारनि थाखाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट बड'लेण्ड स्टेटनि थाखाय बिथांमोना बनसुनि जानानै मैखोमै खामानि मावलांगोन बेखौ आं बिथांमोननिसिम आसा थाबाय आरो फैबाय थानाय समाव जोंहा जोंनि बे एडभाइजार हिसाबै जोंहा मानगोनां अरखां दाबखा सार बिथांमोन गाम्बारु सार बिथांमोन आरो जोंहा दिनै बारग' NDP बारग' BLT बारग' एबसुनि वर्कार्स बिथांमोनहा दिनै गार्जेन हिसाबै दिनै जोंनि कामरुप जिल्ला बनसुनि बर' माहारि फरायसा आफादनि गार्जेन हिसाबै बिथांमोनहा खामानि मावलांगोन आरो फैबाय थानाय समाव जोंनि फंबाय बिनानावमोनखौ जितु बर' हारिनि ग्रेटारेस्ट इन्टारेस्टआव खामानि मावनायाव बिथांमोनहा जेब्लायबो मदद होलांगोन। हाबाफारिखौ लानाय जासिगोन दा बयबो गोदानै बिबान मोननाय गासैबो ओरैनो जों बे फाइलखौ जोंबो नायनोसै दिनैनिफ्राय कामरुप जिल्लाया बिसिनि आखायाव कामरुप जिल्ला बर' माहारि फरायसा आफाद
बेवहाय जोंहा दिनै माखासे नेमखान्थि बादियै जि बर' माहारि फरायसा आफादनि संबिधानखौ जाय बिथांमोनहा सिफायदोंमोन जाय संबिधानखौ बिथांमोनहा सनमान होआखै बिथांमोनखौ बनसुनिफ्राय जों एक्सपेल खालामनाय जादों आरो गिबियावनो बिनि मेन कनस्पिरेसिया जाहैबाय जोंहा दिनै बनसुनिनो बै समनिनो एडभाइजार मनन्जय दैमारि बिथाङा सासे फालांगि खालामो आरो बिथांनि माखासे जि कनस्पिरेसि बिथांनि जि माखासे इलिगेल भाबै जि बनसुखौ माखासे इलिगेल एक्टिभिटिसाव जे माने बेनार हिसाबै लादोंमोन बेनि एगेन्स्टआव जों स्टेन्ड जादों आरो बेखायनो बिथांखौ जों एक्सपेल खालामनायाव बिथाङा माखासे डिस्ट्रिक्टनि मानसि आरो खैजोन इनएक्टिभ मानसिफोरखौ लानानै जोंनि एगेन्स्टआव ग्रुपिजम खालामदों आरो बेयो मालाबाबो फेक्टर नङा जोंनि थाखाय बे बनसुखौ जोङो दिनै जों फाउन्डार हिसाबै जोंनो दिनै लिड खालामदों आरो बेवहाय दिनै बे बिथाङा खुनु आफाद सालायफेराखै आरो खुनु संगठन सालायफेराखै आरो बिथांमोनहा खुनु संगठननि नलेज गैया बिथाङा सासे सामान्य बिजनेसमेन आरो बिथाङा दिनै जे गावनि बेक्ति सार्थनि थाखाय दिनै जोंनि एगेन्स्टआव माने माखासे खामानि मावबाय थादों आरो बेवहाय दिनै जों सिन्था खालामनांगोन जाय बिथाङा दिनै बे बनसुनि आफादगिरि होननानै सिनायथि लादों जाय ब्रिटेन इस्लारि बिथाङाथ' सासे डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टसोमोन बिथांखौ जोंनो लाबोनानै दोनफैदों गोदाव सोराव जेनेबा थानायखाय साख्रि दिनै खामानि मावथों होननानै दा खोथाया जाहैबाय जोंहा दिनै मोनसे संगठनावहाय बायचान्सआव प्रेसिडेन्टआ टेकनिकेलि लोमजायोबा माबायोब्ला बेवहाय भाइस प्रेसिडेन्टसफोर दं एबा सोरबा जेनेरेल सेक्रेटारियाव सुबिदा जादोंब्ला बेयाव एसिस्टेन्ट जेनेरेल सेक्रेटारि दं बेखौ माने इनचार्ज हिसाबै बा माबा मोनसे दायथ' होनायनि मोनसे माबा फैयो आफाद हिसाबै जोंहा नेम निथि दं संबिधान हिसाबै नाथाय सासे सोरबा डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्टआ सेन्ट्रेलनि प्रेसिडेन्ट सोरबा सासे डिस्ट्रिक्टनि मेम्बारा गाहाय नेहाथारि लानाय बे खुनु फरजायै खुनु प्रिथिबियाव मोनसे नेम गैया बेफोर गासिबो माने आफादनि नलेज गैयैनि बे मोनसे बिसिनि माने साननाय आरो बेफोर जिनिसखौ बेफोरो खुनुदिन जोंनि बनसुखौ फेक्टर खालामनो हायाखै बे गासिबो गावसिनि पार्सनेल इन्ट्रेस्टनि थाखाय बर' हारिनि ग्रेटार इन्ट्रेस्टनि थाखाय नङा आरो बिनि मेन कनस्पिरेसियानो जाहैबाय मनन्जय दैमारि बनसुखौ गावनि बेक्ति सार्थनि थाखाय बाहायनो सानदोंमोन नाथाय बनसुखौ जों जेब्लानासिम बे बनजित मन्जिल बसुमतारिया थागोन बनसुआव खुनु फरजायै सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय बनसुखौ बाहायनो हाया मानो होनब्ला जोङो दिनै बनसुआ गोबां जोंनि मेलेमजिबि बुद्धिजिबि आरो बारग' बिग्रायारि बिथांमोननिफ्राय जों आशीर्बाद लानानैसो जों दाजानाय आरो मुंख्लंफोरनि आशीर्बाद लानानै बिथांमोनखौ मान बावनानैसो जों जाथिनि थाखाय मावनो जों ओंखारनाय आरो बेवहाय जोङो बर' हारिनि थामोनथा रैखाथिनि थाखायसो जों मावनो ओंखारदों आरो बेवहाय जोंनि आद्रा थानाय मुंख्लंफोरनि आद्रा थानाय जे सिमां आरो बर'फोरनि देरसिन सिमां आलादा सेपारेट स्टेट बड'लेण्ड रायजो सोरजिनि थाखायसो जों ओंखारदों बेवहाय खुनु फर्सआ सोरबा बेक्ति सार्थनि थाखाय दिनै मनन्जय दैमारिमोन बादिया बाहायनो सानदोंब्ला बे मिशना मालाबाबो साक्सेसफुल जानाय नङा आरो बनसुआ गोख्रों भाबै बिनि एगेन्स्टआव जोङो स्टेन्ड जागोन आरो बिथांमोननि एगेन्स्टआव जों एक्सन लागोन गोजोन्थों